Hello guys, welcome to their farming. Bagan dंफैयो नै. खामानि मावफैदोंमोन बागानाव. आराव नैबे फुलिया हाग्रा फुजोबनांगौ. नैनाथ' बाफ'जोबबाय. फुनांगौ. माबा प्लास्टिकखायो फुबा रानगोन नामा दैबो सारनो मोननाय नङा नंना. जेबो जाला. आरो माबा जावनाय समाव लांनांगौबो औवा गायनानै थालिर बिलाइ सारबानो जायो. साया नांगौ नालाय. हायाव होनाया जेबो जायाखै मोजां जादों. फोजोबनो हायो मानसिफ्रा. माबायाव नांले मा होनो साबसक्राइबार फल'वार्स बांद्राय थालायनाङानो औवायानो औवा माने फल'वार्सआ बांद्राय थालायनाङानो बेसे औवा बायनो बेसे नेट बायनो नै बेहाय किंसिलि गायनो नै एवहोजोबबाय खान्थाल गेजेर गेजेरखौ सफानो दालाय नेट मोना बोथोरासो एसे लेट जाबाय होमबाबो फार्स्ट टाइम गायगोन ना ट्राइ नायनो थाखाय एवहोगोरबाय खख'वाखौ सोजोबनाय जाबाय ओरै थालिर सिङाव सोजोबबाय गासैयावबो बेखौनो खाफिनजोबनो हायो आफादफोर दा देग्लाय जि फुलि बायलाय मालाय खोनासंबाय सानसुथिरखाय ओंखाम जाखांनानै जिरायदों बबाव मालाय खम थांगोन खयथा थांगोन नोंनिबा दाख्लैना बैयाव बेसेबां थांखो 20 बैयाव 23 दाल 24 दाल आयाथ' बहुत थांगोनलै 24 दाल नङा बिदि जानाय नङाना बाहायलाय गेसें ओमफ्राय बोमारिनो होबायना ओरैहाय बुदिया खुन्थियानो खुन्थिया थाबाय नङा होमबा ओमफ्राय गाहायाव खावसे खानानै बै नेटखौ ओरै बोथेजोबनांगौ सिंजों गुरनो हायिनि सिलाय खालायनांगौ गोजौनिखौ खानो हायो गाहायनिखौ खानो हायो औवायाबो उन्दुनानै जासिगासिनो माने दङनो हरै दानै नांगौ हरैना रेथे रेथे मोजांथार गथा गथा होनो बैनिया दामखौसो बेसेबां लागोनथाय बे 50 थाखा जानाय नङा बे औवाया इसिंल'ना रोल' बेखौनो लायनांगौहाय सोरनाव दं खावसेबानो जागोन बे सोरनाव दं जोंनाव बैयाव माबा गिलिर दानांनि माबाया मुरा नङा फिसा फिसा बेनि बायदिखा दा मोननाय दंजोबखायो बैयाव गोरा दङ खावसे दानबानो जागोनदां दालांनि खोला नालाय गिलिर दालांनि खोलाया बै जिङाव गायजागोन ना गायनो खुन्थियासो होनदों होद नङा आं औवा माबाखौसो गायनो सानदों मुराखौसो सानदों आं औवा मुरा गायनोबा दा नों गायजाया बैसागावसो औवा मुरा नांगौ एकदमबारे बेराया नैबे माबा औवा थाबा मोजां जायोना औवा थाबा मोजां जायो किंसिलिनि खेबसे औवाल होनो हाबानो जाबाय हालेवनानै दोनबाय नैबेखौ एसे माबायदि जायो ट्राइ खालामनायनि खान्थाला मोजां जाबाय देरसिनबाय एबार दै होनो मोनबा साबसिन जाबावगोनदां ओंखाम जादोंमोन नै ओंखाम जाखांनानै जिरायनानै दं नै रायजोफोर नैबे बुस्थुखौ मानि थाखाय बानायदों सोरबा खोन्थाहरलाय नै बुस्थुखौ नै बेनि थाखाय नैबे बे मा बुस्थु मस्ला केरेलानि मस्ला बियो पनिर वान होनो बेखौ वर्ल्डनि फार्स्ट हाइब्रिद मस्ला बानायनाय बे हाइब्रिद मस्ला पनिर वान बे बुस्थुखौ जों ट्राइ नायदों आरो माबायदि जायो गय बिफाङाव गायनो हायो हानाया ओमफ्राय दा बेखौ बेहाय गायनायनि जाहोना जाहैबाय बे बुस्थुआ माने थाबाय थागोन नालाय पारमानेन्ट गय बिफांफ्रा नोङो बायसान्सनि देरनानै नोङो थैयोबा
बे देरखानाय बिफाङा लस जायो नालाय दा बेवहाय गायनानै दोनोबा पारमानेन्ट थाबाय नैबेयो जाहैबाय माबानि मा होनो दंखलनि आग्लायनाय पाइपमोन बियो जेबो जाला बे आरो नैबे जाहैबाय नारेंखलनि बे दिरुं बेखौ फानबाय मानखोनो मोजां जानायनि दा नैबेखौ लाबोनानै फांथाम फांब्रैसो ट्राइ खालामनायसै आरो जुदि बे साक्सेस जायोबा ओरै नैबे गेजेरजों लाइन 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 होलांसै ओजों लाइन लाइन होलांसै ओरै गोजौ गोजौ जाबाय नै खान्थाला जौबाय नै खान्थाला जौबाय भेटनाम सुपार आर्लि बियो भेटनाम सुपार आर्लि बेबो मोजां जायोबा बारायदेरनाय जाबावगोन जों बेखौ थायनायाथ' मोजां मोजां थायो नायनानै मोजां नुबोदों ओमफ्राय फिथाइयाबो मोजां थायदोंमोन नालाय दा लाबोनानै गायफैनाय जाबाय नै मोदोमा गथा जाबाय गथा सोरबाफोर गायनो गोसोबा बेखौ अर्डार खालामबा मोनगोन अर्डार खालामना होगोन माबायाव फेब्रुवारि मार्चफ्राव खबर ला फेब्रुवारि मार्च कमेन्ट हराखै नामा मानसिफ्रालाय all message नैबेहाय माबाबाय साफा खालामबाय बेखौ बायह्रानिखौ बांद्राय बायनानै जाबाय थानो हायाना आरो आजिखालि मेडिसिन जाजोब्बाय लकेलाव गायनानै जानांगौ एसे ओंखाम जाखांनानै मा खामानि मावबावबाय नोंसोर दसे जिरायनोसै मेंथ'बाय अमा जानानै अमा ओमफ्राय मा ओंख्रिमोन अमा आलु भाजा दाउ फ्राय अनलाजों ना बरिया मा होनो दाउ रेजेक एवनाय फिट बे बागानाव जाबा गोथाव मोनजालायो नामा औ गोथाव मोनजायो दुब्लियाव ज' जाबा सानदेनि स्पेसियेल जाबाय दिनैहाय सानदे स्पेसियेल बयबो ज' फैनानै खामानि मावफैनो मोनबाय दिनै नैबेसो नै प्रब्लेमा बेहायसो नैबेयो नै फार्स्टआव बेबो बिलाइआ बुरजा जासिगौमोन खान्थाला ओमफ्राय बे मा जादों होनबा सिङाव उरि अरदोंमोन आरो बियो ओमफ्राय उरि अरनानै बेनि बिलाइआ ओरै दमजोब्बायमोन ओमफ्राय बेखौ मा खालामखो जों जावखुनानै ओरै जावखुनानै हासार एसे होफिननानै हाखौ गासोफिनबाय आरो गासोफिननानै मोजां दा खिलिहांफिनबाय नै गोरलै गोरलैनो नङाबा बेबो बैसोरबायदि जाजोबसिगौमोन नै बाब बैसोरखौथ' बुंनांला बरिया जाखाबाय दा नैबे खान्थाला बिदि जादोंना दा थाजा जाफिनबाय बेबायदिनो नैबे मोनसेया प्रब्लेम जादों बे नङा नैबेथ' बरिया जाबाय नै बिलाइआ बेफोरो दा नैबेयो नै नायनो हागोन नै बिलाइआ बेबायदि जानानै दं बिलाइआ नै बे बुस्थुआ बेखौ दाहाय नैबेखौ जावखुनानै नायनोसै आरो जावखुनानै बेखौ नायनानै सिङाव उरि दंबा हाखौ गासोफिननानै टाइट खालामफिनसै एसे लेट जासिगोन बे ग्र' जानाया बैबायदि जासिगोन फांसे जानाय बायदि ओरै जाजोब्बायानो मोजाङानो जाजोब्बाय नै
नैबे मोजां जाबायलै कक'आया ओइ बे लाइनजों फार्स्ट गायग्रोनायमोन बरिया जाबाय नै गिदिर जाथारबाय बेजों ओरै साफा गायलांजोब्बाय आरो लाइन लाइन ओमफ्राय ओरैबो ओरै लाइन लाइन नै कक'आयाबो एसे मोजां भेराइटिखौ गायनानै लालै गायोबा माबा मेचियर जानायखौ गायनानै ला माखौ माया गाहायावबाबो थायखायोलै खान्थाला कक'आनासो खेबस'नांगौ खान्थालनिखौ खेबस'नांला बेखौ जेबो खालामनांला बे खान्थाला खयथा जाखो टाइमालाय थालिर फिसा फिसा दानब्रुंलाबाय एकथा दाहाय फांनै गाहामल' दोन कमेन्ट हरनानै सोंहरनो हागोन कुइसन खालामनो हागोन माबाफोर बेना देरजोबथारनाय सोंहरनो गोसोबा मोजांथार बे लाइ दलरनि एम्फौआ दा कक'आयावबो बारस्लायगासिनो ओमफ्राय बिलाइआ गब्लं गब्लं जाजोबगासिनो आरो माया हाग्रानिया ओंखारलांबाय सासे जों मावसि दसे थानानै पनिर वानखौ गायनांगौ नै नैबे रेडि जाजोबखाबाय पाइपआ केरेलानि पनिर वान वर्ल्डनि फार्स्ट हाइब्रिद माबा ब्लेक पेपार स' लोगोफोर खामानिखौ मावग्रोसै जों बिदिब्ला लाइभ स्ट्रिमखौ बन्द' खालामथ'नोसै माबाफोर सोंहरनो गोसोबा उनावहाय सोंहरदो स' दोनथ'नोसै बाय बाय नै बैयाव थाव नालेंखर दं खोनाबाय आं बेगाव